Hello, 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 hello. এটা ডেট আমনে Kapan nak? Is it ready? Saya jilani afagiri. Mana kita? Mana cincin humnalai agda ni ko berapa mana? Pilih pilih. Kurang ko. Tayo. Jilani lah afagiri mana kita di masjid kita itu. Kami tidak kata-kata lagi berkali. Sebenarnya buku soal apa? Buku tu, lupa. Buku-buku uji apa ini yang akan ada jilani. Sampai pada dibagi di mana? Saya lagi apa peribahasa lagi. Abis ni ada sana itu di puasa itu ada yang sebut jadi waktunya apa itu ada dari dari nasional. Dan ini dia yang kisah ni dia apa hari. Waktunya apa itu lagi ni apa hari kita. Alari फोजोंनो सानै दंबावो ओंखायनो दान्दिसे नेटनि थाखाय आं खावलायदो बयखौबो जिल्लानि आफादगिरि मानगेन्द्र उम्रिमासि दैमारि फिरफिलाखौ बिनानांसिगौ बर' राव जों सोलोंगोन बर' थुनलाइ जय बर' हारिनि खाथियाव थानांगौ बिरिगिरि बिथांमोना फिरफिला खाथियाव थानांगौ
जायफोरा बेखौ साननानै रंसार जाना थांबाय बेनि थाखाय जोंफोर दिनै बिथांखौ लोगो मोनगोन बिथाङा फैगोन बेजोंनो लोगोसे गोबां जेंना आफादोना जोंफोर बे सानखौ बयबो मोनदों बेखौ जोंफोर गोग्गाना लानो हादों आरो बे सानखौ गोग्गानायनि ओंथिया बेनो जोंफोर हारिखौ मोजां मोनो हारिमु जेसेबां जोंनि मावनो गोनां खामानिफोर बेफोरखौ जों बर' माहारिजों जोंफोर